एब्राप्टलि मोनसे डेन्जारास मोनसे एखर जाखाबाय। बे एखराव गिथाव गिथाव मोनथाम क्लस होबाय। आसाम स्टेटनिफ्राय खुनु मोनसेबो गोदान स्टेट बुखावनो मोनला जायो। जोंहा जे सेपारेट स्टेट मोनथारनांगौ इन्डिजिनियास मानसि हिसाबै, आसामा जों हिसाबै, बेयाव थाला लागायनाय जायाखै होनबा? बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। नोंथांमोननिसिम आं सुंद'यै भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। माखासे सान सिगां जोंनि आसामाव आसाम सरकारजों आरो भारत सरकारजों मोनसे गोरोबथा जानानै थांदोंमोन। दा बे गोरोबथायानो जाहैबाय आलफानि गोरोबथा। दा आलफायाबो मोनसे बिग्रायारि आफाद। दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो माबा मोनसे मोनथायनि थाखाय बिग्रायबोदोंमोन। दा बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावबो माखासे हाथियारजों सोमावसारग्रा माखासे बिग्रायारि आफाद दंमोन। दा बे जोंनि बर'नि बिग्रायारि आफादफोरा समनि थिननायाव हाथियारजों सोमावसारनायखौ फोजोबनानै लाबाय। बे जोंनि बर'नि बिथोरावबो बिएलटि आरो एनडिएफबि मोननै गोख्रों हाथियारजों सोमावसारग्रा आफाद दंमोन। दा बिएलटिया बिटिसि आरो एनडिएफबिया बिटिआर सुक्तिनि गोरोबथानि गेजेरजों गावसिनि सोमावसारनायखौ बा हाथियारजों सोमावसारनायखौ फोजोबनानै लाबाय। दा बेखिनियावनो जोंनि बर'फोरनि दाबिया जोबनानै थाङाखै। बर'फोरनि गुबै दाबिया जाहैबाय बड'लेण्डसो। दा बे बड'लेण्ड दाबिखौ जोंनि बर'फोरा दासिमबो फोजोबनानै लायाखै। दा जेसेबां दिनसिम जोंनि बड'लेण्डनि सिमाङा जाफुङा, अब्लासिम बर'फ्रा बे बड'लेण्डनि दाबिखौ सिगांलांबाय थागोन होननानै जों बयबो मिथियो। नाथाय जोंनि बे माखासे जे सिमां सुजुनाय बा सिमां नुनाय, बे जोंनि सिमांखौ माखासे हेंथा होग्रा जों नुजाथिनाय नुनो मोनदों। दा बेनो जाहैबाय जे माखासे सान सिगां जे आसामाव आलफानि गोरोबथाया जानानै थांदों। दा बे गोरोबथायाव माखासे गोख्रों सर्तफोर दैखांनाय जों मिथिनो मोनदों। दा बे गोरा सर्तआनो जाहैबाय जे आसामाव आरोबाव गोदानै रायजो सोरजिनो मोनला बा आसामखौ बोखावनो मोनला। बेबायदि जों गोरा सर्त दैखांनाय जों मिथिनो मोनदों। दा अब्ला बेबायदि आसामखौ आरोबाव गोदान रायजो सोरजिहोनो मोनला होननानै जुदि दैखांनाय दङब्ला, जे जोंनि बे बड'लेण्ड दाबिनि सिमाङा मा जागोन बा ट्राइबेल माहारिनि माखासे जे रायजो सोरजिनो थाखाय मोनथाय, बैफोरखौ खोमानानै लानाय जागोन, जों बेखौ बयबो मिथियो। जे आलफानि गोरोबथायाव जे गोख्रों मोनसे सर्त दैखांनाय दंमारोब्ला, जे बर' हारिनि थाखाय बा ट्राइबेल हारिनि थाखाय बे जोबोद दुखुनांथाव, जाहाथे बर' हारिया बैफोर मोननांगौ मोनथायनिफ्राय गोजानाव थानाङा। दा जेखियानो जाया मानो, बर' हारिनि थाखाय आरो आसामाव थानाय गासैबो ट्राइबेल माहारिनि थाखाय जोबोर साननो गोनां जानानै फैबाय। बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम सुंद' भिडिअ लानानै फैदोंमोन। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।